गोजानाव थांदों अमा राजायाबो गैया जिरायथ' फैगासिनो दङ बियो हांग्रिमोनदिया दसे माथो न'आवनो दङमोन अमा राजाया बहा थांब्रबखो दसेनो जानोहाय उन्दैफोरा दसेखौनो न'आवनो थाथेरथारा दे नोंसोर जिरायथ'दे आं साहा फुदुंना लायना फैनि बे अमा राजा खर' गाज्रिया आंनिफ्राय फैसाखौ लानानै दासिमबो होफिनला आरो दिनै होगोन गाबोन होगोन समफोर होगोन होननानै दिनखौनो फोलावगासिनो दङ मास मोनब्रै मोनबा जालायबाय दासिमबो आंनि 2.5 लाख फैसाखौ होला बियो दिनैबा हले फैसाखौ लानासो थांथारगोन आं नोंनाबो जाद्रायासैहाय हाफां बे अमा राजाखौ मिथिखाथारो खर'आव बेना गोबोरखि गोजा होननानै मानो होनांगौ जाखो नों मालाय अमा राजानो फैसाखौ बेनोथ' जाबायहाय आंनि जिउ जारिमिनखौ बानायगोन सानदोंमोन आरोहाय अमा राजानि फिल्माव नाथाय अमा राजाया आंखौ थगायबाय माथो खालामनो आरो अमा राजाखौ फोथायनाय माने गावनि आथिंखौ रुवाजों दानस'नानै लानाय बेनिखायनो अमा राजानि फंफ्रोमबो खोथाखौनो दा फोथाय आरो फिल्माव फैसा होबावदोसो नोङो बर' फिल्मखौलाय सोर साबोसे बर'फोरा नायो दे नायोब्लाबो गामिनि बोराय बुरिफोराल'सो नायो आरो खोब नायथारोबा इउटुबाव होनायफोरखौ साफा सानैया नायगोन आरोलाय सोर नायग्रा दङ हा जोंनि बर' फिल्मखौ रावबो नायानो माथो गुबुनफोरा बेफोरखौ साननानैनो आङो फिल्मफोरनि खोथा सानोब्ला बोरैबासो मोनलाय लाङो आङो माथो खालामनो आरो जोंना इन्डास्ट्रिबो गैया जाहैबाय गोरों गोरा फिल्म बानायनो गोरों मानसिबो गैया जाहैबाय जा एसे एनै रोंगौ गावसोरनि थाखा फैसा गारनानैसो बानायग्रा गोजा हा नोंहाबो बेफोरखौ बुजिया सोमजिया मानोथो फैसाखौ होसन होब्रब खालामलाबायनांगौ जाखो बेबो अमा राजानो बेलेग मोजां मानसिनि प्रडाक्सनाव फैसा गारबाबो जेबो नङामोन ना नोङो मोनफिनगौमोन माथो खालामनो आरो दम्फाव होफ्लांबाय आं अमा राजाखौ फोथायना हनै हांग्रिमोनदिया फैबाय माथो नोंसोरसो दंफैयो बेसेबां गोबाव जाखो गोबाव जानाय जायैखौ बाद होदो हांग्रिमोनदि बोरो अमा राजायालाय माथो होनबावनो बे जावलिया अमा राजाखौलाय खर'आव थेमा गोनां आथिङाव खुरु गोनाङालाय मानखांबाय थायो बेना आथिङाबो मानो खुरु गोनांखायनो खर'आबो थेमा गोनांखायनो मानबाय थायो बेनिखायनो खर'आ गाज्रि जानानै खारदावलाबाय थायो हिनजावनि उन दाबो हाखरावसो दाउस्रि देलायजों नुबोदों आं बे अमा राजा फाग्लाया दाउस्रि देलायजोंसो मोनहैलायबायदां आरो औहाय जोंनि उन थांफायाखै बे पापिया हा मानोबा फैदोंमोन बे अमा राजाया आंनिफ्राय 2.5 लाख लानाय फैसाखौनो लांनो फैदों आरो दिनैबा हले आंनो फैसाखौ नांगौहाय नङाबा थाङा आंनो जेरैखि जायाबाबो 2.5 लाख फैसाखौ नांथारगौ बहानिफ्राय दिहुननानै हरो बेखौ आं मिथिया अमा राजाया दिनै आंनो फैसाखौ होनांगौ कि होथारनांगौ बे आखायाव मा लादों नों हांग्रिमोनदि आयु दालाय मा होनना खोन्थानांगौसै आंलाय माबा बेंकनि कागजसोहाय आच्छा अब्ला नों बेंकनिफ्रायसो फैदों होमबालाय फैसाथ' दङ खोमा हरदो आरो आंनो बे फैसाया आंनिबो नङाहाय मालायनिसो जायखिजाया अमा राजाया फैबा अमा राजानावनो सोंदो दे नेखागोन अमा राजाखौ नेबायानो थाखागोन दिनै फैसा लानानैसो थांथारगोन आंबो ला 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 लु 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 ला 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 आइला माथो जमरानिफोरसोलै आइ अमा राजा बोरो आंनि फैसाया लागाव दानाबा मा जानांगौ जाखोलै फैसा होनो दंथारमोन ना आंहा हाफांनो आइ अमा राजा आंनो फैसाखौ दिनैनो नांगौ नङाबा पुलिस लिंहरनोसैसो आं नै रब्रा हाफां मोनगोनब्रा फैसाखौ नोंनि फैसाखौ जानानै आंलाय बहाथो खारगोनब्रा आरो बेसेबां गोजान खारगोन दे बुंलाय होगोनब्रा होगोन आइ अमा राजा खोनासंनो बाबाय दे आं नोंनि बे फंसे रावखौ फैसा होगोन बायदि खालामगोन ओमफ्राय होआ आं मोनथिया दिनैबा हले आं फैसाखौ लानानैसो थांगोन नङाबा जेलनि ओंखाम जाहैदो नों लानाय समावबा गोदै होनाय समावबा दिनै होगोन गाबोन होगोन समफोर होगोन माखौथो नायबाय थाखो हरा मानो 2.5 लाख फैसाखौ ओइ हांग्रिमोनदि आंनाव थाइसेबो फैसा गैथ'वालै माखौ हरनांगौ दे आं बुंलाय लानाय समाव बेफोर खोथाखौ साननांगौमोन नोङो ओइ हांग्रिमोनदि माबा मोनसे बुंदोलै हाफांखौ नङाबा बे आंनि गोदनाखौ सेरथेथारगोनलै दिनै बे बाराबो हले आं नोंखौ बासायथारा हिनजाव गोसथोग्रा साम' खिंख्रिया सोरहाय सोर साम' खिंख्रिया आइला साम' खिंख्रिया फाग्लिया रायलाय मारथारबायसो बेजों आंलाय ओरैनोसो होनदों सानदोंमोन बे फाग्लि साम' खिंख्रिखौ ओइ खोन्थागोन ना नोंहा साम' खिंख्रिजों मा सोमोन्दो दं मा सोमोन्दो थानोब्रा दै जेबो सोमोन्दो गैयालै जायखिजाया दिनैनि थाखाय आंखौ बासायदोब्रा हांग्रिमोनदि आइला मालै बे माथो बेलाय फैसानिसो सेकलै दा नोजोर होनों बेखौ देब्रा हांग्रिमोनदि दे देना माबा मोनसे खालामनानै बासायदो आंखौ सानैजों मा फुसुर फासाराय जल्दि हर आंनो फैसाया हाफां साननैसो टाइम होनो हागोन ना हानाय नङाहाय हांग्रिमोनदि साननैसो नेबाबो साननैसोनि उनाव आरो बेखौनो बुंबावगोन साननैसो नेबाव आरो साननैसोनि उनाव नेबावबा आरो बुंफिनगोन साननैसो नेबाव बिदि बुंबाय थाब्ला मालाबाबो साननैसोआ जोबनायानो नङा बेनिखायनो आंनो दिनैनो नांगौ बे बारनिया गुबुन बारनिख्रुइ बेलेगब्रा हाफां मोनगोनब्रा बे बाराव जुदि नोंनि फैसाखौ मोनाब्ला नों आंनि हाथायखौ देखाजोबनो हागोन देखानो होमारगोनथ' नों नोंनि हाथायखौ देखाजोबमारगोन आङो औब्रा औ देखावनो हागोन उनावहाय थगायबालाय बैलाय दंफाव लोदो बुसावा दङ ना साखि महरै
आंखौ गेजेराव सोलायबाय आंखौ गेजेराव सोनानै दालाखा नङाबा बांसिनसो जागोन प्रब्लेमा र नायथारगोन आं सानैसो टाइम होआ 24 घन्टा टाइम होगोन आं बे 24 घन्टानि गेजेरावनो फैसा नागिरनानै दिहुनाबा आं मोनथियाहाय बिसि दं फिसा दं जेबो मिन्थिया आङो जेलावबो हरगोन आरो हाथैखौबो देखाजोबगोन आं रुवाजों जागोन दा थांदो दे थोदो हाफां थांनोसै साला दिसथाबलै बे फैसानि थाखायनो आंखौ थांनानै थानो होनाय नंमारलालै बे हाफाङा बे बारा हले आं नोंखौ जेबो अना मा गोसो लानानै नोंखौ अनबावनांगौ जाखो मालाय हिनजाव गोसथोग्राखौलाय हिनजाव थाखानानै गथ' थाखानानै मालाय हिनजाव गोसथोनाय हौवाखौ आं बोरै अननांगौ जाखो ओइ रायथ'नाङाब्रा आं बिराद खर' गाज्रि जानानै दं नोंनि खर'खौ नोंसो गाज्रि खालामनानै लादों लोगोसे आंनि खर'खौबो गाज्रि खालामबाय नोङो आं थाखानानै मालाय हिनजावखौ मानो गोसथोनांगौ मानो फिननाय होआखै नों ओइ आंना खर' सादों होनबायना नंनायनि पेट बखिबाय थानाङालै ओरैनोबा आंहा हाफांनो फैसा होनांगौ बेसेबां टेनसन दाय आंनिसो जाबाय मालाय हिनजावखौ गोसथोबाय मालाय हिनजावजों लाइन मारिबाय हाफांनिफ्राय गावआनो फैसा लाबोबाय आंनो खोन्थायालासिनो दा आंनिसो दाय जाबाय आंखौसो रागा जोंबाय नोङो आंखौ नांथारलाबा नांथारला होननानै बुंदो नोङो बे खोथाखौ नों दिनैसो सोंबाय होनबा सिगांनिफ्राय मिथिखायोमोन नामा नोङो आंखौ नांला बेनिखायनोसो नोङो मालाय हिनजावजों लाइन मारिबाय थायो आरोना दे मोजाङानो जाबाय थोद मा जाबावनांगौ जाखोब्रा मा खालामबा मा जाबावगोनब्रा ओरैनोबा बोथोरफोराबो मोजां नङा फैसा थाखाफोरबो आखायाव गैया खर'आ जालालै आंना बे खर' मोनसेया राबन बायदि खर' 10टा थानाय मोनब्लासो मोनसे खर'आ खामानि होआब्ला मोनसे खर'आ खामानि होगौमोन ना दा मोनसेल'सो खर' जाहैबाय मा खालामबावनांगौ जाखोब्रा उन्दैफोर बोरो आलासिफोरालाय सोर आलासिब्रा बेवाइफोर दानि बावैसो सानै मानसि फैदोंमोन बिसोरखौनो सोंदों आं बिसोरखौनोसो नामा बादोलै ओमफ्राय मा लाबोखोब्रा साहा नामा औ उन्दैफोरनो लोंदो ओइ बेवाइफोर माइसि मोजांब्रा नोंलाय नों मोदायजोसो नामाब्रा भगबानसो नामाब्रा मानसि महरै उजिफैदों नामाब्रा आंखौ अननो थाखाय नङाहाय मा नङाबा माथोब्रा बेवाइफोर सना नों जोबोद बुजिसुलिलै आंनो मा समाव मा नांगौ गासिखौबो मिथिजोबखायो माथोलाय आंना खर' साखानानै दङमोन बे समावनो नों साहा लाबोबाय जोबोद गोजोननाय मोनबायलै बेवाइफोर सना आलासिफोर फैनायखाय फुदुंदोंमोन बेवहायनो न'खरनि मानसिफोरनोबो फुदुंफाबाय आं अब्लाबो नों जोबोद मोजांब्रा बेवाइफोर सना आंनि बेवाइफोर सना बे अमा राजाया मालाबाबो सोलायला नामासै आब' थफसि बिथिं फैथ'लाय नै बेवाइफोर सनि ग्रहानो खोलिहरलायबाय थां आं साहाखौ उनाव लोंनोसै आइला माथो सोमसिसोलाय अमा राजा नोंनि आखला मानो दाबो सोलायला गावनि बेवाइखौनो बिदि एदावो नामा हे जाम्बि एदावाखै आङो बाखनायदोंसो बेवाइफोरखौ बाखनायदोंसो ओमफ्राय आच्छा बारु थाइबानि लारु मा खबरलै सोमसिलै नोंना माबा आइ जोंलारिया न'आव गैया नोंसानाव दङ खोमा सानदों आङो एमाव राजाजों दहाय गेलेनो थांदोंमोन बियो स्वाद एमाव राजा बेथाया लाइन मारिहैयाखैथ' ओरैनोबा आंनि आखलखौनो नकल खालामजोबथारबाय बियो गैया माथो दाबो एमाव राजाया न'आवनो अब्लालाय बहाथो थांखोबा बिसोरो जेबो सिन्था खालामनाङा दे सानैजों थांदों नालाय सानैजों फैफिनगोन दे नोंसानाव फैबाय बायोब्ला खबर हरबानो जाबाय आंनो सोमस्रि नोंखौ नुयोब्ला हांथोनो मोनबाय थायोलै आं दाबो बिखाया गावो खुगाया गेवा फोरमायनो रावनोबो हाया हांग्रिमोनदि बिनानाव मा जादों हांग्रिमोनदि बिनानाव मानो गाबदों आब' नोंनो बुंलाय आं मा खालामनो अमा राजाया आंखौ हाबा लाबोजेननायनिफ्रायनो मोजाङैनो अना सैयाल' खालामबाय थायो दाथ' सानफा एफा बारासिनसो जालांबाय सेंग्रा गोरलै बायदिसो जासिनो हमबाय मालाय सिख्लाबो गोसथोबावबाय माथो खालामबावनो हांग्रिमोनदि बिनानाव हिनजावनि फिसा सहायनांगौ गोनां जायो थेवबो बांद्राय सहायनायखौ आंबो लुगैया बिनानाव बेनिखायनो थासारिजों जुजिनो नाजादो नंगौथ' आरो आब' आंलाय मानो गाबनांगौ जाखो अमा राजानि थाखायनो बिराद गाबबाय आङो नाथाय रावनोबो खिन्थायासो आं दुखु जादों होननानै अमा राजानि आखलखौ मोनथिनानैबाबो आं सिरि खायसे आखलखौ लाखुमायो नाथाय आं दा बिदि खालामजाला आंथ' बिजों हाबा जानो होननानै फैयाखैना गावहासो लाबोनानै हाबा खालामफैदों आंखौ हाबा जानायनो लुगैदों होननानै दा आंखौ हाबा खालामना बिदि खालामदों बियो हिनजाव गोसथोदों बियो सोरखौथो गोसथोलायखो बेलाय गोसोथोदों सोरबा साम' खिंख्रि ना बाल खिंख्रि होननानै बुङो बेखौनो लाबोनानै लाफैथोंसै नांला आंनो नै
सोरनिबा फन फैदो। हेलौ हांग्रि मानदि आं साम' खिंखिरि बुंदों। साम' खिंखिरि बोरै मोनखो नों आंनि नाम्बारखौ? हांग्रि मानदि नोंखौनो लोगो मोनबाय जेब्ला नोंनि नाम्बारखौबो मोनखागोन ना आं। आंथ' नोंनो आंनि नाम्बारखौ होआखैना। मोनबाय आरो आङो। बेफोरखौ बाद होथ'दो हांग्रि मानदि आं डाइरेक्ट पइन्टआव फैनोसै। नों मा सानखो हांग्रि मानदि? अमा राजानि खोथाखौ आंलाय मा साननांगौ जाखोसै? खोनासं हांग्रि मानदि अमा राजाया नोंखौ मोजां मोनखाया आंखौसो मोजां मोनो। जुदि नोंखौ मोजां मोनोमोनबालाय अमा राजायालाय आंजोंलाय मानो गोसथोलायनांगौ दे। बेनिखायनो अमा राजाखौ आंनो होदो। आंनि फैसाखौ नोंनो लादो। आं हरनाय चेकआव जेसेबां नांगौ फैसाखौ लिरनानै लादो। दे आं थाबैनो नोंनाव खबर लाफिनगोन। सोरनि फनमोन बिनानाव? सोर जानो आरो अमा राजानि मेजरनाय आरो मालाय मालाबानो गोसथोलायखुमादों सानैजों। दा अमा राजाखौ आंनो फाननो नागिरदों आरो नांगौनो अमा राजाखौ गावनो। आयु हौवाखौनो बायनो नागिरथारलायबाय बियो। औ अमा राजाखौ नांगौनो। मालाय अमा राजायाबो गोसथोखायो। हिन्दी फिल्म बांद्राय नायो नालाय खर'फ्रानो जालायलांलादां मालायनि हौवा सेग्रा। औहाय आंबो हिन्दी फिल्मावसो नुदोंमोन हौवा फाननाय। हिन्दी फिल्मनिया जाहैबाय हिन्जावा फैसा फाग्लि। नाथाय आंथ' फैसा फाग्लि नङाना। हौवाजों थगायजाबाय थायो। मालाय हौवायाबो बेलेग हिन्जाव गोसथोलायो। हिन्दी फिल्मनिफ्राय मोगथांनियासो गाज्रिसिन जाहैबाय नै। जियानो जादोला फाननोसै आं अमा राजाखौ। आयु हांग्रि मानदि बिनानाव बेफोरबायदि दासानहाय। आं मिथिला आब'। अमा राजाखौ आं फाननोसै। बेफोरबायदि फाल्थु हौवाखौ नांला आंनो। नै चेकबो हरखाबाय हिन्जावा। नैबे चेकआव बेसेबां फैसा नांगौ लिरबानो आं मोनगोन। आयला नंगौ नामा? नुबाय आब' फैसानि खोथा खोनानाय लोगो लोगो हाथाया बेसेबां जोंदों बेना। आरे हांग्रि मानदि फैसा होननानै बुङोब्ला थैनाय मानसियाबो हाखरनिफ्राय दुफुं सिखारलायो मिथिबाय। आंलाय गोथां मानसिसो मानो आंनि हाथाया जोङा जानोब्रा। नोंनि बे हाथायखौ हाराव खिथादोंना नोङो हाफांजों देख्लाब जाजोबनो बारा गोबाव गैलाथ' नोङो। धत मामा होनोब्रा हाथाय थाबासो बेसेबां समायना नुयो आंखौ। हाथाय गैयाबा बोरै नुथारगोनलै सर नुवाखै बेसेबां साफा आंनि हाथाया। देब्रा हांग्रि मानदि बे खेबा आंखौ बासायदो। हाफांनि फैसाखौ सुख'नानै होदो। बिनि उनावहाय नों जेखौ थिनो बेखौनो मावगोन आं। नों मिथिगौ ना अमा राजा बे चेकआ मानि चेक? जियानो जादोलालै हांग्रि मानदि जियानो जादोला फैसा जाबानो जाबाय। नों लामानिफ्राय गलांना मोननाय चेक ना धुम 1 धुम 2 ना धुम 3 नि ऋतिक र'शन जन आब्राहाम अमिर खान मोना खावनाय फैसा आं जेबो मिथिला। जायखिजाया आंनो फैसा जाबानो जाबाय। हरदो हांग्रि मानदि चेकआ। बे चेकखौ सेफायनानै नोंसोरनो थाखाय आङो दख'ना लाबोनोसै। एमाव राजानोबो गस्ला लंपेन्ट लाबोनोसै। मोनथिबाय? बेनिफ्राय हाफां गालि जमरानिनोबो फैसाखौ हरनोसै आङो। हरदो चेकआ। बिनानाव नों मानो अमा राजाखौ हमथायासै? आंलाय मा हमथानो आब'। गावहानो नुगाय चेकखौ सेनानै लानानै थांबाय। चेकआ सोरनि बेखौबो नायबावासै। दा मा जाबावनांगौ दे? आं मिथिलाहाय मा जागोनथाय। दा साम' खिंख्रिया फन हरबा मा होननानै खिन्थानांगौ जाखो आंलाय? आंथ' अमा राजाखौ फानाखैना। अमा राजाया गावसो चेकखौ लानानै थांबाय। है जि जायो जाथोंसैहाय मिथिला आङो। ला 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 लो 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 ला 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 ला। साला बे हाफां गालि जमरानि आंखौ उथुमै लोरिलायनाय सिगिहैबाय थायोना। पुलिसनाव हरगोन पुलिसनो केस हैगोन मागोन होननानै फैसा आरायलांनो थाखाय। दा नायदो बे चेकखौ सेफायना लाबोनानै बे फैसाखौ बिसोरनि सिथ्लायावनो लखबना गारना फैगोन आं। मा नंदों बे हाफाङा आंखौ। ओमफ्राय बे फैसाजों आङो हांग्रि मानदिनि थाखाय दख'ना लाबोगोन। बेवाइफोरनि थाखाय जि मोजां बिबार लानानै फैगोन। एमाव राजानि थाखाय गस्ला लंपेन्ट। बेनिफ्राय आंनि जिउनि जानो गोनां साम' खिंख्रिनि थाखायबो आङो एसे माबा माबि लाबोनोसै आरो। साम' खिंख्रिनो आं दिनैसिमबो जेबो गोथाव गोथाव बुस्थु जाहोआखै। एबार जाहोहैगोन आं। तु भी क्या याद रखेगा साम' खिंख्रि? तु भी क्या याद रखेगा? दा बे हांग्रि मानदियाथ' सोरनि चेक लानानै फैखो आं मिथिला। चेकआव मा नाम लिरनाय दं बेफोरखौबो नायबाय थाला आङो। लाजिलायलाङो आं नामफोरखौ नायबाय थानो। जायखिजाया चेकआव एमाउन्टखौ लिरनानै बेंकनिफ्राय दिहुनना लाना फैनोसै आं। हा हा हा। चेकआवलाय माने एमाउन्टखौ लिराखै। लिरदो बेसेबां फैसा नांगौ। आच्छा गोसोबायदि लिरनो हागोन नामा आं? औ नोंथाङा बे चेकआव नोंनि लुबैनाय बायदि लिरनो हागोन। बा आनलिमिटेड चेक नामाब्रा बेलाय? दे बुंदो नोंथांनो बेसेबां फैसा नांगौ लिरदो। बे लेखा बिलाइयाव बेसेबां फैसा हाबनानै दङब्रा गासैखौबो हरजोबदोलै। बेयाव गासै 50 लाख दङ। आला 50 लाख? औ गासै 50 लाख रां दं बे एकाउन्टाव। अला माखौ लामा नायबाय थाखोब्रा? हरदो 50 लाख रांखौनो। एमाउन्टआ जोबोद गिदिरथार। नोंथाङा दसे नेथ'। बे
दसेखौलाय मानो नेनो हाया जानांगौ जाखो इसेबां दिन फैसा गैयालासिनो थांनानै थाबोबाय फैसा एसेल'खौल' लानानै फैसा बुरजाखौनो दिनैसिमबो नुफेराखै दा दसे समखौलाय मानोथो नेनो हाया जानोब्रा नेगोनब्रा दे अब्ला मोनबो मारबायथ' आरो फैसाखौ बस्तायाव सोना लाबोखाबायलै नङाबा सिखाव दाकेटफोरा खबर मोनलाबायगोन ना बोरैबा खबर मोनलाबायनानै किडनेप खालामबा मा जानांगौ जाखो बेनिखायनो दुखिया जानानै आलु बस्ता बानलांनाय बायदि बाना लानानै थांसैलां हाथायानो लोमलालै माथो आंना बा मानि जे खुसिलै आलु बस्ता रोगानानैलाय होगारलाय लामाया दिनै हेपि डेनो मिनिनाय दे बेनिखायनो मिनिदों आं फाग्लासो जाबाय नामाब्रा मानसियालाय दिनैनि दिनाव आंखौ सोर मा होनो होन गासैबो होनबानो जाबाय दिनै हेपि डे जाय आंखौ सिखाव दाकेट होननानै बुङा मानो होनथों र' हाफांजों नांलायना फैनि 2.5 लाख फैसानि थाखाय बियो आंनि हाथायखौ देखानो नागिरदोंमोन ना बे हाथायखौनो दिन्थिहैनोसै आङो 2.5 लाख फैसाखौ बिनि मोखाङावनो गारलांना फैनोसै आं